कास्टम बसुमतारी बुंदों इउपिपिएल दोलोआ गामि गामि हाबनानै खामानि मावनो हायाखै, मा बुङो? कास्टम बसुमतारिया बर' फरायसा आफादजों मोनसे समाव हटेल हटेल गेसाव गेसाव बेदर नागिरनानै जानायनि थाखायनो बिथांखौ जोगारनानै गारहरदों। आरो कास्टम बसुमतारिया अरायसम माने गेसाव बेदरखौ मोजां मोनग्रा सासे सुबुं। आरो जिहेतु बिपिएफआबो गेसाव, बिपिएफ पार्टिया गेसाव पार्टि, आखायनो कास्टम बसुमतारिया गेसाव बेदर नागिरनानै आरोबाव बिपिएफजों लोगो लाफैदों। आं बिथांखौ बेखौल' बुंनो हायो। जोगार जानाय सुबुं आरो लुरिन ज्योति गगया धेमाजिनि आइबियाव बेखौ गोदनायाव हमनानै माने गलथायनानै जोगार हरामोन, बे खोथाखौ बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामनि रायजोनो खोन्थाग्रोथों। आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा, गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया, गुन्दै गैया, राजनिति गैया, बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्थाजों बे खामानिखौ मावदों। आरो ओरैबायदि सासे सुबुं मोनानि 1 घन्टा बाहागो समायानो दाबो जोंनि इउपिपिएलनि गिदिर गिदिर लिडारफोरजों बिथाङा हरसे रायलायो। गासैबो बिजोङावनो बुंनो थाङोबा बिथाङा जि जायगायाव थाङो बेखौनो गेसाव खालामहैजोबगोन। आरो बिपिएफ दोलोआव दिनै हाबदों, बिपिएफनि बांसिन गाज्रिसिन आरो बिपिएफखौ फोजोबथारग्रा सुबुङानो कास्टम बसुमतारी जादों। औ, लकसभायाव थांनाय सप्तायाव जोङो दिल्लीयाव मोनसे मोजां सावरायनाय जाखांबाय। बे बाराव क'क्राझार समस्थिया जोंनि इउपिपिएल दोलोनिनो आरो उदालगुरिखौ जोङो बिजेपि दोलोनो हगारनांगोन। आरो बिदिनो गासैबो जायगायाव दिनैबो जों जोंनि दोलोनि जि लोगोफोर दङ बिथांमोनजों जों गोग्गोम सावरायदों। आरो गसाइगाव हिसाबै जोबोद गोरा इउपिपिएला फैगौ समाव बेवहायबो 80 हातांख भट मोनगोना जोंहा रोखाखा। आरो सानजा फारसेथ' आरो बिपिएफ गैलिया, बिथिंथ' आरो लाथिख'। गतिके जोङो गोरलैयैनो माने जोंनि जि माने पार्टि जाय जों इउपिपिएलनि जानानै गेलेगोन बिथांखौ जों गोरलैयैनो दिखांनो। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों हाग्रामा सरकार गैया, बिटिआर सोदोबानो थानाय नङा, मा बुंदों? बिटिआर सरकार थानाय नंलाया बेथ' उननि खोथा, हाग्रामायानो थानाय नंलिया। मानो होनबा दिनैनि दिनाव हाग्रामाखौ बिटिआर ओनसोलनिफ्राय बोखारनानै गारहरथारनो थाखाय बयबो जुजिगासिनो दङ। आरो जों दाख्लै बावैसो आं बुंगासिनो दङ बिथाङा आरो मेन्टेल माने इलनेसाव भुगिनानै दंखायो, माने ब्रेनाव बेहा दस जानानै दङ। बे ब्रेन दसनि थाखाय बिथांखौ तेजपुरावसो दोनहैखासिगोन। गतिके गाव थांनायनि आगोलावनो बिटिआरखौ दोनला बायदिसिना खोथा बुंनाया स्वाभाबिक। आरो बेनाव डिमेनसिया होननाय मोनसे बेमार जादों, अलरेडि डाक्टारा बेखौ बुंदों, बेनाव प्रेसक्रिपसनबो हयथ' दङ। बिथांजों जाय डाक्टारजों नायजादों बेखौबो जोङो लोगो हमनानै जों मिथिनो मोनदों बिथांनाव डिमेनसिया होननाय बेमार दङ। आरो बे बेमारा जायोब्ला जायखौ सानो बेखौनो माने मोगथाङाव जानाय बायदि मोनबाय थायो। प्रब्लेमा जेबो गैया, बाथ्राया बेल' बिथांनाव डिमेनसिया बेमार दङ। कास्टम बसुमतारी।